खुलुमबाय आं मुस्ति सुशांत नार्जारी दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय GST आ मा गोबां सुबुङानो दासिमबो GST आ मा बेखौ मिथिया बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांमोननो GST खौ माबोरै लानाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों GST यानो जाबाय गुड्स एन्ड सार्भिस टेक्स गुड्स माने मुवा बेसाद जायखौ जों दांनो बा माबा मोनसे मा खालामनो हायो बिदिखौनो जाहैबाय गुड्स जेरैहाय मबाइलखौनो होन बा माबा मोनसे बाल्बखौनो होन बेफोर गासैबो कम्पिउटार होन टिभि होन बेफोर जाहैबाय मोनसे गुड्स मोनसे जाहैबाय सार्भिसआ जाहैबाय जोङो मोनदांनोल' हायो खिन्थु बेखौ दांनो बा माबा मोनसे खालामनो बेखौहाय मोना बेफोरबायदिखौनो जाहैबाय सार्भिस जेरै जोङो ट्रेन गाखोबा जों गाखोनो मोनो मोनदांनो मोनो खिन्थु जोङो माबा मोनसे मुवा बेसाद बेवहाय मोनगोन नोङो रेस्टुरेन्टआव थां बाहाय नोङो जानो लोंनो मोनो खिन्थु नोङो माबा मोनसे नोङो बेसाद बेवहाय मोनगोन बिदिखौनो जाहैबाय सार्भिस गुड्स एन्ड सार्भिस टेक्स होनो GST नि मिनिङा जाहैबाय गुड्स एन्ड सार्भिस टेक्स दा जोङो आगोलाव मा खालामनाय जायोमोन टेक्सखौहाय मोननै बाहागोआव राननाय जायोमोन बेनो जाहैबाय डाइरेक्ट टेक्स आरो इनडाइरेक्ट टेक्स डाइरेक्ट टेक्स आरो इनडाइरेक्ट टेक्स दा डाइरेक्ट टेक्सआ जाहैबाय इनकामनि सायावहाय गभर्नमेन्टआ टेक्स बोखाङो बे जाहैबाय डाइरेक्ट टेक्स दा इनडाइरेक्ट टेक्सआव मा थायो इनडाइरेक्ट टेक्सआव जेरै सेल्सनि सायावहाय एन्टारटेनमेन्टनि सायावहाय सार्भिसनि सायावहाय कास्टम डिउटिनि सायावहाय एक्साइज डिउटिनि सायावहाय गभर्नमेन्टआ मा खालामो बिदिनो गोबां टेक्सफोरखौहाय बोखांनानै लायो जे सेल्स माने नों फाननायनि सायावहाय टेक्स ओमफ्राय सार्भिस टेक्स माबा मोनसे सार्भिस होबाय जेरै रेस्टुरेन्ट होन जेनेबा ट्रेनिं खालामनाय एर'प्लेनजोंहाय बिदि सार्भिस टेक्स होन बेबायदि बिनि उनाव एन्टारटेनमेन्ट टेक्सआ जेरै एडभार्टाइजमेन्टफोरखौ होनबाय जेरै मुभिसफोरखौ होनबाय सिनेमाफोर बेफोरनिफ्राय जे टेक्स लायो बेखौ होनो बुंबाय एन्टारटेनमेन्ट टेक्स बिनि उनावहाय कास्टम डिउटिया जाहैबाय मोनसे टेक्स जायखौहाय नोङो मुवाफोरखौहाय गुबुन हादराव हरबा आरो गुबुन हादर मानसियाबो जोंनि हादरावहाय लाबो जायखौ जों एक्सपर्ट आरो इम्पर्ट होननाय जायो बेवहाय गभर्नमेन्टआ टेक्स होयो बेखौ होनो जाहैबाय कास्टम डिउटि आरो मोनसे टेक्स एक्साइज डिउटिया जाहैबाय मोनसे टेक्स जेरावहाय नोंनि जायगायावनो दिहुननायनिफ्राय बे टेक्सखौ लानाय जायो जेरैहाय वाइन दिहुननाय नों जायखिजाया मुवा बेसाद दिहुना मानो बेवहाय मा खालामो गभर्नमेन्टआ एक्साइज डिउटि बोखाङो दा बेफोर गासैफोरखौ लाजोबनानै इनडाइरेक्ट टेक्स आरो दा GST नि आगोल टेक्सखौ आलादायै लानाय जायो नाथाय GST उनाव मा खालामबाय बिसोर गासैबो इनडाइरेक्ट टेक्सफोरखौहाय जमा खालामनानैहाय GST खालामनाय जाबाय गुड्स एन्ड सार्भिस टेक्स दा गोबाङानो सानो गुड्स एन्ड सार्भिस टेक्सआ माने जोंनो गभर्नमेन्टनो गोबां टेक्स होनांगौ आगोलनिफ्राय गोबां बारा जाबाय GST होनांगौ बिदि होनो नाथाय आगोलनिफ्राय दानि GST आसो गोबां बेनिफिटसिन नाथाय जों गोबाङानो बेखौ मोनथिया दा GST खौ जोङो मोनथाम बाहागोआव राननाय जायो SGST स्टेट गुड्स एन्ड सार्भिस टेक्स CGST सेन्ट्रेल गुड्स एन्ड सार्भिस टेक्स आरो इन्टिग्रेटेड GST इन्टिग्रेटेड गुड्स एन्ड सार्भिस टेक्स बे मोनथामावहाय बेखौ राननाय जायो दिनै आं बेनि सोमोन्दै बुंफ्रुनाय आं बुंनो नागिराखै दिनै खालि आङो GST खौ माबोरै लानाय जायो बेखौल' बुंनो नागिरदों दा आगोलनि टेक्सआ जाहैबाय फार्स्टिं टेक्स होननायबो जायोमोन आगोल टेक्सखौ माने टेक्सनि सायाव टेक्स अबेबा मोनसे मुवा बेसादखौ बायनानै लाबोखाबाय 100 रां ओमफ्राय बेखौहाय 100 रां नों टेक्स होखाबाय आरो बेखौ 150 रां दा 150 रां नों टेक्स होबावनांगौ आरो सोरबा सासेया 150 निफ्राय बेखौ बायना लानानै आरो 200 नि फानबाय आरो 200 खौनो 10% बेसेबां टेक्स जायो बेखौनो होबावनांगौ जायो दा दानि GST नि टेक्सआ बे भेलु एडेड टेक्स जायखौहाय बे भेलु एडेडनि सायावल' जोङो मा खालामनाय जायो GST टेक्सखौहाय लानाय जायो नाथाय आगोलनि टेक्सआ गासैबो भेलुखौ लानानैहाय 10% टेक्सखौहाय हमनाय
जायो बेफोर गासिबोखौ नायोब्ला जोंनो GST खौ जोबोर सुबिदासिन होननानै बुंनो हायो आगोलनि टेक्सनिफ्राय दा आङो बेखौ मोजाङै बुजायनो खेबसेबाव होबावनो सानो जेनेबा हमना लाबाय नोङो मबाइला 1000 आरो 1000खौ नोङो 1500 फानहैबाय अब्ला नोङो 500 रां बारा लाबोनो 500 रांनि नोङो टेक्सखौहाय होनांगोन ओमफ्राय बिनि उनावहाय रिटेलारा लानानै बेखौहाय 1500नि बायना लानानै बियो 2000 फानहैबाय 2000 बा बियो 500 बारा लालायबाय नालाय बे 500 राङावहाय 500 रांनि बे सरकारनो मा नांगौ टेक्स होनांगौ माने जे जिनिसखौहाय भेलु एडेड नोङो बेसेबां बारा लाब जानानै फानदों बेनि सायावल' नोङो सरकारनो मा होनांगौ टेक्स होनांगौ नोंथांमोना मोजाङै बुजिबाय जानांगौ आंनि बे इउटिउब चेनेलखौ सुशान्त नार्जारी IBC बे इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनो लाइक खालामनो शेयार खालामनो आङो खावलायबाय आरो बिदिनो नोंथांमोननो गोदान आंनि भिडिअ लाबोबाय थागोन आरो नोंथांमोना जुदि मोजाङै बुजिथाराखैब्ला आंनि गाहायाव होनाय बे कन्टेक्ट नाम्बारावहाय आं सोंहरनो हागोन आंनि बे भिडिअखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय